नालाय मोजांलै दासो गेंदो र' दराबो मानो बिल्डिंआव गाखोदो आंनि बिल्डिंआवलाय र' थाथ' मेङोनालै फागोसो बिल्डिंआ दिनैसो गाखोफेरनो मोनदों बिल्डिंआव बापरे एफा गोजौ बिल्डिंआ मेंलायलांबाय एफा गोजौ बा बिल्डिंआ एफा गोजौ आसि समायनालै बोथोरफोरालाय बापरे बिदिसो थानो मोननांगौलै गोजोन माबोरै बानायदोलै बेखौलाय सोर बानायनाय बेफोरखौलाय लहा गोजालाय सोर बानायनाय सोर मिस्ट्रिमोन बियो बिदि बानायनाय सोर मिस्ट्रिमोन बियो मासे ब्रंलै आथिं उथिं बायजोबलायलांगोन बेयाव गोलैनांगौ गेलेजोबथारांगोन आंनो दे होननानै गारिखौ हिउ सलायलांबाय माथो साथो गैलाया थाबैलाय बियो आंनाव दंब्रा मा खेखेम खारानो दं आंनावबो आं लाबोफायाखिसै आंनाव दङ गाबोन लाबोनानै देखायगोन आं गाबोन लाबोनानै देखायफिनग्रा आङो फंबायनो फाग्ला मा गाबोन गोब्राब लायब्रा नोंलाय मालाय थानायखौसो सलायदो ना नोंथ' बायना होनो हायाखैना मालाय जाया बियानो सलायदोंलै नोंथां जोंहालाय मा दं ओरैनो आथिंजों थाबायबाय था बेरायबाय था नोंथां बेयाव थाबासो जानाय नङा थांनांसिगोन थ' बिदिब्लालाय फैनो फै आंलाय गोलैनोसो नामालै दे मासे गोजौ बानायना होदोलै मा होनो फिसालाफोराबो गोलैथारसिगोन नामालै मोनथारसिगोन र' गाहायखो खर'सो गिदिंलायलांबायलां ओजोंबो थाखोसे आरो इयावबो थाखोसे खर'फोरखौनो अबाव दोनगोन अबाव मागोन मोनलायलांबायलै आङो ओजोंबो थाखोसे इयावबो थाखोसे एफा थाखो बानायनो गाखोफेरा दिनै गाखोफेरबाय खर'आसो बांसिन गिदिंलाबायथारबाय मोनखाबाय र' मोनखाबाय जिरायनोसै खोमालाय इयावनो गिदिंनायसो एफा गाखोफेरा दिनै गाखोबाय इमान खर' गिदिंनाय मोनलायलांबाय आं बिराद खामानि दं लामाखौबो लामा सिखाव बारनो हायि बायदि खालामखादोलै जोंहा लामाखौबो लामा सिखाव बारनो हायि बायदि खालामखादोलै सोर जाखोलाय मा गानगाबाय दं मोजाङानो मानासआव बिराद गिदिर जुन्थु थाथारोना थाबाय थांगासिनो ओइ न'खौ नायनो माबायदि न'यो थांबाय दं र' जों थांबाय दं मोनहैथारसिगोन बारा गोजान गैला मानसिफोरासो होनलाबायोमोन माबा दंफांनि न' लुदों होनना दिनै जों नायनो फैदो आरो
dia maring bro lebih palu sih beri kelap mana lu susah belai kelap kayak mana gue mun tak letak gue malah beri ya salah